लोगोफोर आं दैमुखौ बामनो नागिरदों नै दे मासे गिलिर मा जाखो नों सुकेट लजेन आरो मा दे देखायलाय बे मा बुस्थु आयौ नै मालाय लख' फख' दं ओरै उल्था देखायलाय दे उल्था देखाय दे नङा ओरैसो ओरै बेलथाय नैबे फुथुलाखौ बेल देखायहर नङा ओरै उल्था औ बिदि आयौ मा बुस्थु बेलाय इस नै बे ना लोगोफोर माने दा शुक्रबारावहाय खानाय सिननाय दङ बेयाव भिडिअ बानायगोन आङो ओइ कहिनामोनखौबो लाफानांगौ स्कुल दं दां बिसिना स्कुलाव थांनाय नङा आदसा दैमु आंनि रिल्सआव नुगोन दे आंनि रिल्सआवहाय नुखाबाय ओमफ्राय नैबेखौबो नैबेनि नामा फुरबा ना फुलबामोनलाय फुलबा फुल जानानै आरो बाबाव आंनानो मोजांसिनलै रुजु रुमु रायजो जानाय बिराद मोजां ना आंना माबायदि मोजां नङा नामा मोजां हिनजावफोरनि बायदिसो ना सिगां हाई सेकेन्डारिनि मिसा रुजु ब्रह्म होनना गाबज्रिबाय ओमफ्राय नै आं हिनजावसो नंदोंमोन नोंखौ होनना बुंबावो आइ कार्डआव दे थांसै नों सालायनोसै ओमफ्राय नों बेखौ दैमुखौ लांफागोन ना मागोन मादैजों थाङो औ मादैनो आं आब'जों थाङो नै बिसिनाव थांसै मालाबा रिल्स बानायफिनगोन फेसबुकाव जाय नोंथांमोनहा नायाखै बे फुलबा आरो नैबे कहिना आरो आं रिल्स बानायनानै दंमोन आरो नैबेजोंबो लानाय दंमोन भिडिअ नोंथांमोनहा नायहैनो हागोन आं लिंकआवहाय होबाय थाखायो माबायाव डिसक्रिपसनावहाय जोंनाव थांला जोंनाव थां नै जोंना बिबौआ दैमु बिबौ आयं मोसौ खादों बाम जाबावबायसो आखाइया जा सायो दाख्लैबो बिराद सादों दे बाम हरदो टाटा दैमु बाय बाय होनदे बाय टाटा बेनो बिसिना नङा ओमफ्राय जोंना हनै बेयाव